हें जाबाय थानायखाय गोदान लायबाय नामा? ओरैबो लानो हाबाय ओरैबो लानो हाबाय नों। डायरेक्ट जिमेल ढुकाইले হইল না? হ্যাঁ জিমেল লগইন করে দাও। मोजां नुबायथ'। एसे बागदावा बागदाव जासिगोन। এখন নামটা জানছে কিসে নামটা নামটা আসবে এই যাবে এই দাও GT30 ग्लामार बै प्र'खौसो लानो थिनदोंमोन रा आङो। आयौ हालालै बेखौ हालानो आसोला नै मोनसे थाबावो। नोंनो सोदोरा ओरैनो